지고 정 तिनी 하이나 하이 ते कैसे जगह फाइके अब सिराम खरा बिसिनो 11 महारनि पतेले मोरा एडिसी कन्स्टिट्युएन्सी मंगिया कमी साब जुनाल नरं नुखनाय को नक सिनि ताखुक निपेन्द्र देव बर्मानि नक नक रि बनो बाहायनि बुबागरानि दागे मुंबई जों तिनि नक खुंसने तीन रिफाइका के बो बाहायनो ओ तीन बाय नक ताङैना थं ता वाति फेसने नक काहमाके ताङैना थं हाय नि बनो जों तिनि तने रिफाइमेने ताम खे चालाय दंलाय जा बावहाय काम खाय कादर का वो वार्ता न बसाले खरबसो बनो स्कुल दरिखा बस बयस खबनि 4 বছর 3 মাস एकेबा बनो स्कुल इमान खाबला स्कुल रगो हॉस्टेल रगो बर्ती खायमारि नै तासे सेरेका मा ठीक আছে अब महाराजा रहरमानि दो एडिसी सरकार हयते जोंनो न खुंसने तिं कलां थाका हामबाय तिनि सिनि सा चंगचुंनो सिनि बिसिओ तिमबा फाइमा बागै जोंथ इमार्जेन्सि थांका हायपन जेकरैनो नायनो रिखा हानि बागै तिनि सा कमनबो बेरे हामबाय ते बुबागरानबो हामबायाखौ हामबाया